हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'आ जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ दा लेटेस्ट जब एबा साख्रि मा ओंखारदों गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा मोननैसो लेटेस्ट जब फैदों बेनो जाबाय एपीएससी लेभेलाव जाय नोंथांमोना इन्ट्रेस्टेड दङ एप्लाइ खालामबानो जाबाय दा बेखायनो जों अफिशियेल नटिसखौ नायगोन एनिनिफ्राय गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो माखासे स्किल टेस्ट एबा रिजाल्टआ माब्ला जागोन होनोबा दा बेनि सायाव आपडेट दङ नोंथां मोजां कभार खालामगोन दा जियानो जा नोंथांमोना फार्स्टआव मोनदों एपीएससीनि आन्डाराव बेनो जाबाय जुनियर इन्जिनियार सिभिल नोंथांमोना मोनदों फिसारि डिपार्टमेन्टआव बिनि लास्ट डेट थ' बेखौ जों नायगोन लास्ट डेट होनोबा नोंथांमोना जुनसिम खालामनो हागोन 2 जुनसिम खालामनो हागोन आरो बिनि अनलाइना जागायगोन नोंथांमोना 3 मेनिफ्राय जासिगोन अके माने दायो जाथ'वाखै दा बेयाव मा जोंहा क्राइटेरिया नांगौ बेखौ नायोबा जोङो अफिशियेल नटिसखौ भिउ खालामबाय दा खालामनाय लोगो लोगो 32 पस्ट दङ जुनियर इन्जिनियार सिभिलाव नोंथांमोना गोसो दङबा एसटिपिआवबो दं पस्टआ भेकेन्सिया खम अके स' भेकेन्सिया खम अब्लाबो जायफ्रा गोसो दङ खालामनो हागोन दा सेलारिया जोबोर मोजां एपीएससीनि लेभेला बेबायदि जायो बेखौ नायनानै देन बिनिफ्राय नोंथांमोननि क्राइटेरिया होनोबा 3 इयार्स डिप्ल'मा खालामनाय जानांगोन सिभिल इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन नङाबा नोंथांमोननानै प्लानिंबो दङ बा कन्स्ट्राक्सन दङ जि दङ बेयाव गोरोबबानो हागोन बैसोआइटिनिफ्राय 45 जोंनि एसटिआ लास्ट डेट नोंथांमोना 2 जुनसिम मोनदों पेमेन्ट दानायनि लास्ट डेट एसे बारा दङ बाट अब्लाबो एग्जाम फिसखौ नोंथांमोना 197 सामथिं होनांगोन एसटिआव दा बेखिनि नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा जन वाइज जागोन बेखौ स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन देन सेकेन्ड पस्टआ जाबाय लेबार डिपार्टमेन्टआव नोंथांमोना मोनदों 29 मेआ बिनि लास्ट डेट दायो नोंथांमोननि अनलाइना सोलिगासिनो दङ थ' बेखौ नोंथांमोना क्लिक खालामबा अफिशियेल नटिस नायनो हागोन प्लास वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआवबो नोंथांमोना सोलिगासिनो दङ लास्ट डेट 22 मेसिम हागोन गोबां रोखोमनि पस्टआ दङ वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआवबो पस्ट वाइज एप्लाइ जागासिनो दङ स' बेखायनो जायफ्रा एपीएससीआव एप्लाइ खालामनो सानदों डिप्ल'मा लाइननि नोंथांमोना सेलेक्ट खालाम बेखौ नायनो हागोन जास्ट एग्जाम्पल 13 भेकेन्सिस बिनि गेजेराव एसटिपिआव 0 दङ नोंथांमोना पस्टखौ मोननाय नङा बाट आनरिजार्भआव खालामफानांगोन आरो सेलारिया बेबायदि दङ नै नोंथांमोना मोनदों दा बेबायदि पस्ट एपीएससीआव फैदों नाथाय मोनसे बाथ्रा गुबै माने ग्रेड 3 आरो ग्रेड 4 जब दायो गैथ'वा जेबो गैथ'वा दा मानोना पन्सायत इलेक्सन जासिगोन बेखायनो दासान्दि माने सिगांनि जिनिखि जानो गोनां एग्जाम बा नोंथांमोननि रिजाल्ट बे फैथ'नाय नङा दा गोबां नोंथांमोना मिथिखागौ जे इलेक्सन जायोबा बायदिसिना गाइडलाइन्स थायो जेरै एमसिसि नांगोना थ' बेखायनो 11 मेनि उनाव माने काउन्टिं जानाय लोगो लोगोसो नोंथांमोना नैबे पन्सायत रिजाल्टआ मोननाय लोगो लोगो नेक्स्ट प्रसेसआ नोंथांमोना जागोन जेरै स्किल टेस्ट जागोन आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्टनि जिनाखि माखासे जानो गोनां हमना लाबाय बा टेस्ट बेफोरबायदि गासैबो रिजाल्टफ्रा लासै फैजोबगोन आरो